खुलुमबाय खा ककब्रक मीडिया फोराम नि प्रेसिडेंट तंगै आं जत हास्टेनि कक्तमा थुमनाय ते हास्टेनि जत लोकरनो हामजगमा ताइ खुलुमबाय आफारो फदि बाबा गरियानि गोथार सालो जों जतनो हामजग लाइमानि तुनलायानो खाकसांमानि तुलायानो अबहाय जराता हामरगो जान्दा मुन्दा तिर ड्राग्स हाय हामिया मानि रगनो नालाया कारे हामजगमा पिलायानो nok kaisa tonglayano khulum kobok lai bisi brom ni hai omahay salka ham salno mathangai narak layano okok no diayo hani rukorogo baba goria jotono kaham gerung rai ti sathung jotono hambai. Hello everyone, ang nori kasuksa Xavier kolai haste hapator te hang joto nai tongnai lukurong no. Pini ni o goria te ni o kathar salo khakaham hamjongma te jibaya for horo. 시리시테니 지미노 지니 후크무무크무 아락 주악바이 진 그달의 파이마니 에바 그달의 똥마니 피아바 디니니 운동저러워 벨라이노 아모 시트라테 하미야 누자기 똥마니 증조코노 샤위마노 피아바 아모 지니 나이머탕 따이 지니 꼭동마 하바로 사문클라이 똥나이 따이 지니 또파니 사문클라이 똥나이롱니 지니 야기야 넉샤너가리 따이 가미 암자니 루크로보 아모노 무탕나니 벨라이노 야 따이 판똥오 이 바기냐 지니 시글라롱노 바 거이냐니 무충오 하미야 라모 힘야위 티나니 짜티니 라모 힘바이냐니 바기 안 쪼토노노 카바이 고이죠 한바이 खुलुमखा आं खरकसा ककब्रक मीडिया फोरामनि मेम्बार आंनि मुं ओंखा बायकान्त मलसम आं तिनि किसा कक सानाय तिनि हालाम मलसम ककबाय कैमाचु ककब्रक मीडिया फोराम कन्त मेम्बार बिजाङा क्रमिं बायकान्त मलसम आवनिचु नंतो सिगनिन अतोयति मेसेज बेरांकि नोमा एस मीडिया निन आवनिचु गरिया निश्रिका रेल जोनिन हि वैनोनिन हि अमनाकन आहंगनोगा खोखोकन रेलनिन हि आवनि हि सेनाव जाङा मजुकन हि तामका मुजानि ngai सेमी जोलाइ ngai हा तामका जगा जगा कनजु गरिया मेला अंखोया तनु मुजानि जु सेना मेला अंखो जम्पु ngaikan ha जो ngaikan जु तामका जन्दी मुन्दा ngai मिरदाय तीर मिरदाय जुवार मिरदाय खनुं ड्रग्स ngai अंगलाक ए hangai hi टोटली हा कैनि हा अपोज काइथो कैनि मीडिया टीम ngai हमसिनिन हि हमो नंग खोमा कैनोमा हमसिनिन मेसेज तोयते हिंग पेगा जाङा हिमो ngai थोलो तानिन हि फ्यूचर तो सिगनिन अथालाम तंग तो सिगनिन मितो ऐ थो हि लुक फेट तिनिन हि खातका ऑल त्रिपुरा माने अमकिप कंगै रां हि मेसेज तोयते हि कहं पेगा जां अजिंगान गहरता हामबाय खुलुमता हास्तेनि कक्तुम थुमनाय ताय लुकरंना आं खरकसा ककब्रक मीडिया फोरामनि अंगै मेम्बार दिनै बाबा गरियानि गोथार सान बाबा गरियानो जों लबै खुलुमलायो ताय सुरिलायो दिनैनि गोथार सालाव जों जान्दी मोनलाबाय टिप खेलाबाय ड्राग्स बाय गुबैयावै जों खाकसांमा ताय हामजाकमा तुबलायखे बेलायनो हामनाय ताय नक फुंचानि बररबो जतना हामजाकमानि बिसिंतै तुबलायै तंलायखे हामनाय दिनैनि गोथार सालाव जों बाबा गरियानो लबै खुलुमै बाबा गरिया जोंनो हामारे रिवै जों अमाहायकेनो जत त्रिपुरा हास्तेनि त्रिपुरा सारावनो जों ककपिलायै अमाहायकेनो खुलुमलायै बाबा गरियानो बसर ब्रुम ब्रुम जों थांलायखे बेलायनो हामनाय जतनो हामबाय ताकुताय खुसुं खुलुमका ककब्रक मीडिया फोरामनि जत आन्दोलनो आदं आंनि राहुल देबबर्मा फैफ्राय हामबायके प्रथम आंनि ककब्रक मीडिया फोरामनि सिनो दै गावनाय ताय सिनो नायखरनाय आदंनो सिगां खुलुमनायफोर ताय जत हास्टकनि तुमफोरनो दुकुरनो गरिया फुजानि गरिया ट्रेन्डि आंनि हामजामाखौ फरियाफोर आव जतनो सिनि दिनैनि ग्रुप मेसेजनि बिसिंथि आं खायसे मेसेज रिनाम समताय कयनि मसंगो हास्टेव बेलेखेनो फेकजोनै मारिरनो
सोलोंनाय सिनि बर' आस्ते आस्ते लबलाय दुइ टका आस्ते आस्ते सोलोंनाय टका तमु हामिनो बिसे सिनि बर' सोलोंनाय बेनि एकुबि टका ताइ जान्दे मुन्दा माने जान्दे मुन्दा न के काइसे न साजनाय लेकरि आंनि बिसिंति आं खाखायो आंनि जे साजायाते बुइबो साजाया गोबां मान दङ बाक्सा बुक्सु जे साजनाय न हामिनि यानि सकमाना हिकाय जों जतन काइसे मेसेज खायलायनो नांनाय काइसे खाथनखौ खालायनो नांनाय दिनैनि गरिया फुजा तेर जतन किसासे जाया बुल दंनाय रन जतन हामजागै खायसे अम्पनो नाखर मगै हामजागौ खाखु फुरिया परे जतन दिनैनि गरिया फुजा तेर फारलाय जिते गरिया फुजा तेर नति तुंदि को ब्रह्म दे फ्रम जत आदन तेति फानो बाहायनो हाय खुलुमनाय फारै नि फकसामन ग्रुपनि मेसेज आमसुरंखौ